Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओमफ्राय बे भिडिअआ फुंनिसो आरोना। स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। स' मा खोन्थानाय जायो नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांबाय थादो। इन्टारेस्टेडबा आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय दायो बे फुंनिसो आरोना। ओमफ्राय मैयाहाय बानायखांबाय आं दाउ ब्रयलार गोरानखौहाय। बेखौ भिडिअनि गेजेरजों नुलांसिगोन आरोना। स' माने मैयाहाय आं हगारनो मोनाखै नालाय दिनै आं हगारसै आरो दिनैनि भिडिअजों सरजाबफानानै। स' दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांबानो जाबाय। स' लेट्स गो। दायो आं ब्रयलार गोरानखौ फोरानसै सान्दुङाव। सान्दुङाव फोरानबाय आं एसे। स' बे लांदां आरोना जोंना न'आ। ओमफ्राय आङो दायो मा होनो अमा आदार हैनोसै आरो जोंनि अमा आदार हैनोसै आरो। स' नोंथांमोनहा नायलांबाय थानो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला सल' दायो थांनोसै आरो अमा आदार हैनो। videokwo ini खारला जोब्बाय नै नुबाय गोनखा र' नोंसिनो होनोसै आङो। बारसिनजोब्बाय आयु थोलायलाया जि गोमोनबो आरोना बिसोरो। र' हगारथ'लै आयु र'लै बैयाव लखबना होनो आयु गोलैजोबसो आयु जि बारसिनलायखायो थैगोनसो होनबावनो जाबाय नोंहा मानसियानो सोर मोनजाया मिथिला ओरैबायदि जायो ना। ओमफ्राय बिसोर जि गोमोन आरो खुरबाथाय उन्दुलायो आरोखि ना। जि गोमोन गोजाखा जा सनाफोरनाय गोलैजोब्बाय दा बैयाव नै हाबजोब्बाय। बिसोरखौ हगारबाथाय जि बिदिनो जेबो दोननो हाया आरोना जि जायो। जोंनि अमा आदार दोनग्राया उरजोबो थारमाने बिसोरखौ हगारबाथाय ओंखायनो हगारजाया आरोना। बैयाव अमा मासे दंबावो आरोना अमाहाय बेयो जाखांखाबाय दहायनो। गिलि बे अमाया बुन्दा बिदों आरोखि ना गिलि आजा जि गिदिर देरबाय बियो मालाबानो बोसोरसेयानो जायाखै आरोना बियो। ओमफ्राय बुन्दा बिबायमोन होनोनो मोनासै फानफ्रबजोब्बाय आङो बेखौ जा गियो माने दाख्लि गोलैखांबाय आङो बेखौहाय माबानानै माने जि बोलोगोराना
ओरैनोबाथ' जोंना आइयासो होयो आरोना ओमफ्राय आङो आइ गैयाबा होनांगौ जायो आं जि गियो आरोना ओंखायनो आङो होआ आरोना बे अमा फिसाफोरल' होयो आङो दाख्लि माने आंना आखायानो सलथबनानै थादों आरोना बेजों खोलैजानानैहाय बेजों खोलैजानानै आखायानो सलथबनानै दं आरो ओमफ्राय दासिमबो सलथबगासिनो आखाया मैला जाजोब्बाय आंना थाम दङ आरोना दाउ बिमानो गहोनाय गासै 9थायाव माथामल'सो थाबाय आरो थैयै थैयैनो ओमफ्रायसो माबाल' ओंखारखादोंमोन आरो माब्रैया गलाखामोन आरो ओमफ्राय नै बेयाव माथाम दङ दाउ बिमाया बेना बिदै दैफिनसिगोन बिसिना दाउ बिमानोसो होदोंमोन नालाय अमा आदार होनानै आदारा दंखायो बिसिना होनांला काप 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 हगारजाया बिसोरो हगारबाथाय ना दैयाव दुगैहैयो नालाय बिसोरो ओंखायनो हगारजाया था नोंसोरो आदार दंखायो बिसिना आंना मैयाहायो आखाइ बौजादों आरोना बेनो जि सागासिनो बयलारा गोरान होनानै जि सादों जागासिनो आयु आयुनो थैगोनसो ओरैबायदि जायो जेबो नुवा खोमा ना नुदोंना नुवाखैथाय जि मोदानदों आरोना सान्दुङानो भिडिअआ गोलाव जागोन नालाय दिनैनि बे भिडिअखौहाय एन्ड खालामनाय जासिगोन आरो नोंथांमोनहा मोजां मोनो साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लाभ इउ अल अमा आदारजोंनो नै फुदुंबाय आरोना आङो बाय बाय